खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बक'आव हाइजेक खालामनानै दोननाय ट्राकखौ हमनो हादों बक' पुलिसा लहाजों बुंफबनाय गंसे ट्राकआ सोनाब बंगनि दुर्गापुरनिफ्राय गलाघाट फारसे थांनो नागिरदोंमोन बेयावनो साब्रै दुथाङा लहाजों बुंफबनाय ट्राकखौ हाइजेक खालामदों एबा सिगे सग' खालामनानै ट्राकखौ गावसोरनि खालामनानै लादोंमोन आरो हाइजेक खालामनाय लहाजों आबुं जानाय ट्राकखौ राजापारायाव दोनखुमादोंमोन हाइजेक खालामग्रा दुथांफोरनि मुङा जाहैबाय फारियै मनसुर आली नरुल इस्लाम आब्दुल आली आरो मफिदुल इस्लाम दुथांफोरा ट्राकनि लहाखौ फानखोमानो थाखाय लाहार फाहार खालामबाय थानाय समावनो दुथांफोरखौ बक' पुलिसा हमनो मोनदों आरो दुथांफोरनिफ्राय गंसे साखा खब्रै गारिबो जब्द खालामदों आरो हाइजेक खालामजानाय ट्राकखौ रैखा खालामनो हादों बक' पुलिसा आसाम पुलिसनि माखासे पस्टनि थाखाय दिनै रिटेन टेस्ट जागोन बेखौ लानानै आसाम पुलिसा मोनसे प्रेस नट फोसावदों प्रेस नटनि बायदिब्ला मोनथाम केटेगरिनि थाखाय दिनै रिटेन टेस्टआ जागोन मोनथाम केटेगरिया जाहैबाय आसाम पुलिस कनस्टेबल एबिइउबिनि 6662 पस्ट एपिआरअ कनस्टेबलनि 813 आरो एफएनइएस कनस्टेबलनि 788 डिजि सिडि आरो सिजिएइचडिनि सिङाव कनस्टेबल आरो गार्डमेननि गासै 754 पस्ट बेनि थाखाय आनजादा मोन 8 जिल्लाफोराव खुंजागोन डिब्रुगड़ जरहाट सनितपुर कार्बि आंलं काछार क'क्राझार नलबारि आरो कामरुप मेट्र गासै मोन 76 सेन्टाराव आनजादा खुंजागोन आरो बिजाथिफोरा गासै 32,720 आनजादा 11 रिंगानिफ्राय सानजौफु 1 रिंगासिम जागोन बिटिसि सोरखार थासेयावबो गुवाहाटीनि नलपारायाव बर' नखरफोरखौ होखारदों आरो बिटिसि सोरखारा रैखा खालामनो हायाखै होननानै गोबां राजखान्थि दैदेनगिरिफोर आरो आफादफोरा बुंबोनायनि सायाव गबिन्द बसुमतारीनि फिननाय गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि गुवाहाटीनि नलपारायाव बर' नखरफोरखौ होखारनायखौ बिटिसि सोरखारा रैखा खालामनो हायाखै बुंनाया गोरोन्थि जादों मानोना जि जाथाया जादों बेयो बिटिसिनि बाहेरायावसो जादों होननानै फोरमायथियो बिथाङा बिटिसिनि सिङाव बे होखारनाय जाथाया जानायमोनब्ला दायखौ बिटिसि सोरखारा लागौमोन मानोना बिटिसिनि सिङावसो बिटिसि सोरखारा बिबान दं बिटिसिनि बाहेरायाव हाया मानोना हम डिपार्टमेन्टआ बिटिसिनि आखायाव गैया होननानै फोरमायथिदों गबिन्द बसुमतारी बिथाङा लोगोसे दिनै बिटिसि सोरखारा ल' एन्ड सिटुएसनखौ सामलायनायनि अथ'रिटि गैया होननानै बुंथियो गबिन्द बसुमतारीया बेनि अनगायैबो बे होखारनाय जाथाया हरखाबै जादों बेनि सोमोन्दै सिगाङाव रावबो मिथियाखैमोन मिथिनायमोनब्ला रैखा खालामनो हागौमोन होननानै बुंथियो बिथाङा बेनि अनगायैबो बे होखारनाय जाथायनि सोमोन्दै डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो गावबो मिथियाखैमोन आरो बे होखारनायखौ हाग्रा बिफाननि माखासे मावथिफोरा आयेन मिथियालासे होखारनाय हाबाखौ मावदों होननानै फोरमायथियो गबिन्द बसुमतारीया आरो होखारजानायफोरनो अनसुंथाइ होनो थाखाय दा आसाम सोरखारा राहा लागासिनो दं होननानैबो फोरमायथियो गुबुन फारसेथिं होखारजानाय बर'फोरखौ रैखा खालामनो हायैनि थाखाय सोंखारिनायखौ लानानै गबिन्द बसुमतारीया जनक बसुमतारीखौ बुंथिदों दि बिथांमोना जुदि हारिखौ मोजां मोनग्राबा आरो समाजखौ सिबिग्राबा जाथायथिलियाव थांनानै मानो हाग्रा बिफाननि हेंथायै केस हैयाखै होननानै सोंथि खालामनायजों लोगोसे बुंथिबावदों दि गुबुनखौ सोंखारिनायनि सिगां बिथांमोनहा साबेसे ट्राइबेल सुबुंखौ रैखा खालामनो हाखो बेनि हिसाबखौ होननानै बुंथियो गबिन्द बसुमतारीया गाद्दि मोनखांनायनि उनाव गोरिब गुन्द्राखौ गाज्रि मेगनजों नायोब्ला गाद्दिया बारा गोबाव जोरनाय नङा होननानै दुखु फोरमायथिदों NDFB मुंख्लं नख'रा आरो हारि सोमावसारनायाव थै दान होनाय मुंख्लं NDFB नखरफोरनो अनसुंथाइ होनो थाखाय प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारीनिसिम खावलायहरदों बिथांमोनहा फोरमायथिदों दि बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव प्रमद बर'आ मुंख्लं नखरफोरनो 5 लाख राङै होनो रादाय होदोंमोन जायखौ गोबां आसा खालामनानै नेनानै दंमोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा नाथाय दिनैसिमबो बे रांखौ मोननो हायाखै हारिनि थाखाय बिथांमोनहा गावसोरनि थै दान होनानै जिउ बावलांबाय बेनिखायनो मुंख्लं नखरफोरनो थाबैनो अनसुंथाइ होनो थाखाय सोरखारखौ खावलायदों बिथांमोनहा लोगोसे बिटिआर गोरोबथाया सोरनि थाखाय जादों बेखौ बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा साननाया गोनांथि मुंख्लंफोरनि फारिलाइ एबा लिस्ट दिन्थिनो हायामोनब्ला बिटिआर गोरोबथाया माब्लाबाबो जानाय नङामोन होननानै फोरमायथियो आरो गिबियाव बड'लेण्ड दाबिग्राया मुंख्लं जानायफोरानोमोन गावनि बिसि फिसा एंगारनानै हारिनि थाखाय जिउ बावसोमदोंमोन बेनि उनावसो मोनसेनि उनाव मोनसे गोरोबथाया जादों बेबायदिनो बिटिआर गोरोबथायाबो जादों
आरो मुंख्लंफोरा जिउ बाउसोमनायनि थाखायनो दैदेनगिरिफ्रा बिटिआर गोरोबथानि जि खाबु बेखौ मोननो हादों। बेनिखायनो प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारिया साननाया गोनांथि। लोगोसे गाद्दि मोनखांनायनि उनाव गोरिब गुन्द्राफोरखौ गाज्रि नोजोरजों नायोब्ला गाद्दिया बारा गोबाव जोरनाय नङा होननानै बुंथियो बिथांमोनहा। बिटिआर गोरोबथानि बायदिब्ला गिबियाव मुंख्लं नख'रफोरनो अनसुंथाइ होनांगौ दंमोन आरो मुंख्लं जानायनि नख'राव रोंगौथि गोनां सुबुं दंब्ला साख्रियाव थिसननांगौमोन। नाथाय अनसुंथाइबो मोनाखै आरो साख्रिबो मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। बेनि अनगायैबो प्रमद बर'आ मुंख्लं नख'रफोरजों सावरायलायाखै, अनसुंथाइ होगोन होननानैल' थगायनानै दोनबोदों, जायनि थाखाय आफाद दानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। सिगांनि समाव क'क्राझाराव मुंख्लं जानायफोरनि 40 नख'रनो 5 लाख राङै होदोंमोन। नाथाय सोमावसारनायाव सा 40आल' मुंख्लं जादोंमोन नामा होननानैबो गावसोरनि खुद्रिसारनायखौ दिन्थिदों NDFB मुंख्लं नख'रफोरा। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर जोंस्रां ब्रह्म एबा फैलाजे बरगयारिया गावनि माखासे उसुबिदानि थाखाय बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि फोसावदिं नेहाथारि बिबाननिफ्राय ओंखारनायखौ गनायनानै लाबाय BCAA-आ। फैलाजे बरगयारि बिथाङा BCAA-नि फोसावदिं नेहाथारि बिबाननिफ्राय ओंखारनायखौ लानानै मिरु BCAA-नि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बिथाङा माखासे खोथा बुंथिदों। बिथाङा फोरमायथिदों दि जायनाखि फैलाजे बरगयारि बिथाङा राजखान्थियाव मैखोमै बिबान लादों, बेनि उनाव बिथाङा BCAA-नि माखासे खामानिफोरखौ मावनायाव उसुबिदा जानाय बायदि मोनदों आरो गोसो होसारनानै राजखान्थिनि खामानि मावनो हायै बायदिखौ फोरमायथिदोंमोन। बेनि अनगायैबो राजखान्थियाव रायजो राजाफोरनि सिगाङाव सासे महरगिरि जानानै माखासे खोनासंथावै राजखान्थिनि खोथा बुंनोबो उसुबिदा मोनदोंमोन होननानै फैलाजे बरगयारिया फोरमायथिदोंमोन होननानै बुंथियो नेहाथारि गुरु पबित्र बिथाङा। बेनिखायनो जायनाखि फैलाजे बरगयारि बिथाङा राजखान्थि फोथाराव रायजो राजाफोरनि खामानि मावनो थागथियारि जादों, बेनिखायनो राजखान्थिनि फोथाराव जाहाथे मोजां खामानि मावलांनो हायो आरो दावगालांनो हायो, बेखौ लानानै गाहाम हामलायनाय जासिहरदों BCAA-नि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बिथाङा। क'क्राझार जिल्ला आबाद बिफाननि एडिअ बिजितग्रा नार्जारि बिथाङा हरखाबै लामा जाब्रबथायजों जिउ गोमाबाय। बिथांनि अबथिरायै जिउ गोमानायखौ लानानै आबाद बिफाननि मावथिफोरजों लोगोसे MLA लरेन्स इस्लारि बिथाङाबो गोथौयै दुखु मोननाय फोरमायथिदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आबाद बिफाननि मावफारि सिम्बोरगाव बाथारमारि गामिनि थागिबि बिजितग्रा नार्जारि बिथाङा गावनि बिहाव रुंसारि जानायाव नुजाथिहैनानै न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो रङियायाव लामा जाब्रबथायजों अबथिरायै जिउ गोमादों। क'क्राझार जिल्ला आबाद बिफाननि एडिअ दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बिबानगिरि दैदेनगिरि मुस्रि बिजितग्रा नार्जारि बिथाङा रुंसारि जानाय समाव गावनि अनजालि बिसिजों लोगोसे सासे फिसाज्ला आरो सासे फिसाजोखौ बे बुहुमाव एंगारलांबाय। बिथांनि अबथिरा जिउ गोमानाया हारि आरो समाजनि थाखाय सुख'हायै खहा होननानै फोरमायथिदों लरेन्स इस्लारि बिथाङा। जोंनि बिटिआर सोरखाराव पार्सेन्टेज होननाय सोदोबखौनो जों दासिमबो मोजाङै मिथिया। जों जाबाय परिबर्तन सरकार। जों रायजो राजाफोरनि सोलायनायनि खामानि मावनो थाखाय फैदों। बिटिआरखौ बुहुम बिखायाव सिनायथि खालामनो थाखाय जों फैदों। बे खोथाखौ राकेश ब्रह्म बिथाङा बुंथिदों। जाख्ल'नाय गैयै सोरखार दानो खोथा होनाय UPPL सोरखाराव गोबां पार्सेन्टेज लादों होननानै अजद होबोबाय थानायखौ खोनानो मोन्दों। बेनि सायाव राकेश ब्रह्म बिथाङा फिननाय होदों दि जोंनि बिटिआराव पार्सेन्टेज होननाय सोदोबखौनो दासिमबो मोजाङै मिथिया। पार्सेन्टेज लानायाथ' गोजाननि खोथा, पार्सेन्टेजनि ओंथिखौनो मिथिया होननानै बुंथियो। लोगोसे बे सोरखारा जाबाय सोलायनायनि सोरखार। रायजो राजाफोरनि सोलायनायनि खामानि मावनो थाखायसो फैदों। बिटिआरखौ बुहुम बिखायाव सिनायथि गालांनोसो फैदों होननानै बुंथियो बिथाङा। आरो बुंथिबावोदि BPFनि समावसो 50% 60% लायो होननानै खोनानो मोन्दोंमोन। नाथाय जौखोन्दो सोदोबखौनो जों दासिमबो बुजिनो हायाखै होननानै बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो राकेश ब्रह्म बिथाङा बुंथिबावदों दि BPFआ जि खामानि मावदों बेनिख्रुइ बांसिनसो UPPL सोरखारा थांनाय 1 बोसोराव खामानिफोरखौ मावबाय होननानै बुंथियो। गासैबो गामिफोराव खामानिफ्रा जागासिनो दं। कमिउनिटि हल, टयलेट सेटफोरनि खामानिफ्रा गामि गामि जागासिनो दं होननानै फोरमायथियो बिथाङा। बेनि अनगायैबो BTCनि मोनजिद' बिफानखौ BTC सोरखारा आसाम सोरखारनो गथायनानै हरफिनबाय बुंनायनि सायावबो राकेश ब्रह्म बिथाङा फिननाय होदों दि जोंनि बिफानानो जाबाय जोंनि सम्पति। जायनाखि आसाम सोरखारा डिसिफोरखौ BTCनि जिल्लाफोराव फज'नानै दोनदों, जाहाथे डिसिफोरा गावसोरनि दान बान्थाखौल' जायालासे जोंनि सम्पतिखौबो नायो आरो खामानिफोरखौ मावो। बेनि थाखायनो मोनजिद' डिपार्टमेन्टखौ होनाय जादों होननानै बुंथियो राकेश ब्रह्म बिथाङा। सानै सुबुंखौ पेंगलिनजों लोगोसे हाग्रा बिफाना हमनो मोन्दों। हमजानाय सानै सुबुंनि मुंफोरा जाहैबाय फारियै सन्जय बसुमतारी बाक्सा सालबारिनि आरो गुबुन सासेनि मुङा मफिजुद्दिन बरपेटानि कलगसियानि
खुगुबारिनि बरपेटा रडनि नेशनेल हाइवे 31 आव बेखि दैनि सेराव थानाय गंसे धाबानि साखाथिनिफ्रायनो हाग्रा बिफाना सन्जय बसुमतारी आरो मफिजुद्दिनखौ पेंगुलिनजों लोगोसे हमनो मोन्दों। हमनो मोननाय पेंगुलिनखौ मानास नेशनेल पार्कनिफ्राय लाबोनायनि सन्देह खालामदों हाग्रा बिफाना आरो हमजानाय सन्जय बसुमतारी आरो मफिजुद्दिननि सायाव बिजिरसालिया मा बिथोन होयो बेबायदियैनो आयेननि राहा लागोन होननानै फोरमायथिदों हाग्रा बिफाना। इउरपनि गोबां हादरफोरावनो गिख्रंथाव बारहुंखाजों गोबां सुबुंनि जिउ खहा जादों। इउरपआव इउनिस बारहुंखाजों दासिम 63 सुबुंनि जिउ खहा जाबाय। इउनिस बारहुंखाया घन्टासेयाव 196 किल'मिटार गोख्रैथिजों बारदों, जायनि थाखाय गोबां दंफां लाइफांफोरा बायसिनदों, न' बांफोरा बिरखारदों, जायजों होसिनजानानै गोबां सुबुंनि जिउ खहा जादों। सोनाब इउरपनि ब्रिटेन, आयारलेन्ड, नेदारलेन्ड, बेलजियाम, जार्मानी बेफोर हादरफोराव इउनिस बारहुंखाया बांसिनै गोहोम खोख्लैदों, जायनि थाखाय ट्रेन, फ्लाइट, फेरि सार्भिसफोरखौ बन्द खालामथ'नानै दोननो गोनां जादों आरो फरायसालिफोरखौबो बन्द खालामथ'नाय जादों। गिख्रंथाव बारहुंखा बारनायनि जाहोनाव ब्रिटेनाव बे समाव 2 लाखनिबो गोबां नखरफोरावनो मोब्लिब गैयै जानानै दं होननानै फोरमायथिदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।